हौवा गोदानखौ देलायहोबाय लोगोफोर नोंथांमोनखौहाय नैबे आंनि मोनसे गोदान भिडिअ'हाय बरायनाय थाबाय माने आङो बेयाव हाबा दं नालाय बेयाव थांनो नागिरदों आरोना जेसेबां हायो आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नोंथांमोनाहाय भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय माने आं नैबेयाव दं आरोखि ना थाबायगासिनो दङ खाथियावनोखा नालाय बागान मोनबाय थांगासिनो दं जोंहा नै ब्रादा दं ओरै साइडआव थाबायगासिनो आरोखि ना नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालायालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं जाबाय आरोखि ना मोनजोबथाराखै माने मोनगासिनो दं नैबे LP स्कुल थाबायगासिनो दं ब्रादार जोंजों सफैबाय नै हाबा माबायाव आरोखि ना बिराद मानसि फैखादों नैबे सिख्ला आरोखि ना मन्दप आरोखि बेयाव डिजाइनफ्राबो गोजौआवहाय साजायदों माथो बया होलां लामा लामा माथो आरोखि ना मन्दपखौ खामानि मावगासिनो दंबायसो नै बिराद मावसिखा हिनजाव बायदिसो सिबलायनांगौ माथो नै सिबगासिनो दं माने साफा खालायगासिनो आरोना जेला मन्दप होनायखौ आरोना बिराद मोजां साजायखादों मन्दपखौबो नैबे जाहैबाय मेन गेट आरोखि ना माने नालेंखर बिलाइजों हेबनानै बानायजोबदों नै बिराद मोजां माने बानायगासिनो दं आरोखि ना नालेंखर बिलाइजों बे गासिबो जुलिनि देंखो खोनायोब्ला माग फागुन बैसाग दान सफैयोब्ला बेखौ हेबनायावनो साननै लाबाय आरोखि ना माने फार्स्टआवहाय माबानानै डाइरेक्ट हेबदोंमोन ओमफ्राय जायैनि नैबे गोरान बानायफिनो आरो दा बेबायदि हेब्बाय हेबगासिनो दं फुंनिफ्रायनो दासिमबो हायाखै आरो बानायनायानो जागासिनो दं दासान्दि हाया दाबो ओरै मावबा ओरै थानाय ओरै मावबा ओरै थानाय जागासिनो दङ माने गासिबो नालेंखर बिलाइजों आरोना नालेंखर बिलाइ हेबजोबनाय ओरै गासिबो बिराद मोजां समायखायो आरोखि ना मावगासिनो आरोखि मथा मथि फुंनिफ्राय मावदों दासिमबो जोबाखै जोबहां जाबाय नैबेखौ हाबानो जोबबाय आरोना हानानै माबा सिटाव होनांगौ हारमखौल' खामानि मावग्रा मानसिफ्रा आग्लायजोबबाय आरोना माखासे जिरायजोबना दं बिसोर बुरजा माखासे मावगासिनो दं ओरै सायाव दङ ओरै जिरायगासिनो आरो जोंबो फाइनालि कमप्लिट जाबायानोसै नै गेटआ जेबो नङा रागासिनो दं नै बाथोननि ना दे माइनस दालि औ बरिया माने बेयाव ओंख्रि बानायदों ओंखाम बानायदों आरोखि ना बावनो बरिया मोनबाय नामा मोनबायानो दे सं दे गोथावनो
सयाबिन मटर आलु ना बेयाव सारो ओरै नाहरना थांलाय ओंखाम दोनगोन नैबे कफि दैथुन मोजां ना खबरा मोजां दे Hour later. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.